गिबि गिबियावनो आङो जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौ आं धन्यबाद होग्रोदों। बिथांनि जिथु बानजायनायाव दिनै मोनसे जोंहा पिएमबि मोनसे मिटिं जानानै थांदों आरो बे मिटिंनि जुगिदि मोनसे सिद्धान्त जानानै दिनै जोंहा बिटिसिआव 40टा मोनसे समस्ति दं। बे 40टा समस्तिनि गेजेराव गासै 22टा समस्तियाव दिनै टिकेट डिक्लेयार खालामदों। बिनि गेजेराव आंबो सासे गोलैदों। नंखायनो दिनै आङो जोंनि गासै बिपिएफनि दैदेनगिरि आरो हाग्रामा महिलारि सारखौ आं धन्यबाद होदों। मानोना दिनै फिन जाहाथे रायजोनि थाखाय मोनसे खामानि मावनो आरो फैबाय थानाय दिनाव जाहाथे मोजां मोनसे खाबु जाहाथे आंनो मावनो थाखाय खाबु होदों। बिनि थाखाय आं धन्यबाद होदों। आसा खालामदों टिकेट डिक्लेयार होनायजों लोगोसे जाहाथे धनस्रि समस्तिनि गासै जोंनि दैदेनगिरिफ्रा गासै मावथिफ्रा जिबायदि मोनसे उत्साह दिनै फैनानै जोंनि बे धनस्रि ब्लक कमिटियाव जिबायदि मोनसे बरायनाय हाबाफारि लादों। बिनि थाखायनो आं साफ्रोमबो जोंनि ब्लक कमिटिनि केन्द्रीय कमिटिनि आरो जोंहा जिल्ला कमिटिनि गासै बिपिएफनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे गासै बिपिएफनि मावथिफोरखौ आङो धन्यबाद होदों। आरो बिथांमोननि दैदेननायावनो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोङो पुनराय जों धनस्रि समस्तियाव देरहाफिनगोन रोखा जाना थाबाय आरो। टिकेट मोननायनि बेलायाव मा बुंनो सानो? गोबाङानो टिकेटनि थाखाय नाजाबाय थायो, बाट टिकेटआ केन्सेलेसन जायो। नोंथाङा दिनै फिन मोननो हादों। दैट्स फर वाट? नों मा बुंनो सानो? नाय बे टिकेट मोननाया जाहैदों मा जोंनि मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि दैदेनगिरि जोंनि मावथिफोरनि आरो जोंनि माने केन्द्रीय कमिटिनि दैदेनगिरिफ्रा जिबायदि नोजोरजों नायनानै बे धनस्रि समस्तियाव जिबायदि खामानि मावनो बा जिबायदि खामानि मावदों बेखौ नोजोर होनानै निस्सय आंनि सायाव मोनसे बिसास आरो फोथायनाय लाखिना दिनै टिकेट होदों। नंखायनो आरो आं बे बिसास आरो फोथायनायखौ लाखिनानै खामानि मावनांगोन आरो आसा खालामदों जाहाथे जोंहा मोनसे जोंनि जिथु बिसास मोनसे फोथायनाय दं जाहाथे जों पुनराय जोङो एबार जोङो माने सरकार फैगोना रोखा जाबाय आरो। दिनै नोंथांमोननि माखासे पाब्लिकफोराबो दिनै फिडबेक होदों। नोंथाङा सरकार गैयाब्लाबो गोबां सरकार बे जायगायावबो पाब्लिकफोरखौ गोबां सम होनो हादों होनना बुंदों आरो हेल्प खालामदों होनना बुंदों। मा बुंदों बेलायाव? जोंखौ जिथु आंखौ थांनाय बाराव रायजो राजाफ्रा बे धनस्रि समस्तिनि सासे बिजाथि महरै जिथु दैथायहरनाय हिसाबै आंहा गोबां दायित्व थानायखौ आं बुजिनानै आङो गोबां रायजो राजानि खाथियाव थांदों। रायजो राजानि आं गोजानाव थायाखै। बिपद आफोदाव आं सहाय खालामदों हानायसिमखौ। आंनियाव जि केपासिटि दङ आं जि साननो हायो बेबायदि आङो समाजनि गेजेराव मोनसे समाज सिबिनानै फैबाय थादों। बेनिखायनो निस्सय रायजो राजाफ्रा आंनि सायाव फोथायनाय आरो बिसासा लाखिदों। बिनि थाखायनो दिनै फैबाय थानाय दिनाव मोनसे बिसास फैदों जे पुनराय आङो बे समस्तिनिफ्राय देरहाफिनगोनखौ आं दिनै रोखा जानाय मोनदों। मानोना जेरैबायदि दिनै बेहाय फैदों जोंनि माथ्र जोंनि बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफोरल' नङा माखासे रायजो राजाफ्रा खम समनि गेजेराव आंनि सायाव बिसास फोथायनानै बिपिएफनि सायाव फोथायनानै दिनै जेरैबायदि मोनसे बरायनाय हाबाफारियाव दिनै बाहागो लाफैदों बेनो फोरमान आरो। फैबाय थानाय समावहाय दिनै नोंथाङा दिनै सासे बिजाथि महरै देरहाफिनोब्ला सरकार फैयोब्ला बिपिएफ सरकार फैयोब्ला माबायदि मावलांनो सानदों? बांसिन डेभेलप खालामनो सानदों नामा नोंथाङा? जोंहा मोनसे बिपिएफनि आदर्श आरो नितिनि गेजेराव थानानै जों बिटिसि जौगानायनि खामानि मावगोन, लाइमोनफोरनि खामानि मावगोन, सोलोंथाइनि बिथिङाव जों माने माखासे खामानि मावनांगोन, माने सावस्रिनि खेथ्रआव जों खामानि मावनांगोन आरो बिदिनो गोबां जों आइजोनि माने जोंहा आइजोफोरनि जौगानायनि खामानि मावनांगोन। गोबां बिदिनो माखासे जौगानाय खामानिफोर मावनांगोन आरो जों जिथु माने बिटिसिखौ जिबायदि सिमां नुदों बे सिमांखौ जोंहा हाग्रामा महिलारि सारा जिबायदि सिन्था खालामनानै दिनै बिटिसिखौ जौगानायनि खामानि मावनो नागिरदों जों बेबायदि खामानिखौ बिथांमोनजों थाफानानै जों मोजाङै आरो बिटिसि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोङो दायित्व लानानै मावनो थाखाय जों आवगायबोदों आरो ओंखायनो निस्सय जोङो बे बिटिसि जौगानायनि खामानि मावगोन आरो। बेजों लोगोसे आं दिनै मोनसे लास्ट सोंथि खालामनो सानदों। दिनै गोबाङानो उनाव बिपिएफ दोलोआ गैला आं बुंदोंमोन, नाथाय बिपिएफ दोलोआ दले बले बांसिन ससियेल मिडियाआव नुजाबाय थादों। बेनि बेलायाव मा बुङो? रायजो राजाफ्रा थांनाय 5 बोसोरावबो बिपिएफखौ माने नागाराखै। बिपिएफआ 17टा मोनदों। बाखि इउपिपिएल, बिजेपि, कंग्रेस आरो जिएसपि बिथांमोना ज' लोगो नांनानैसो सरकार दादों। थांनाय बारावबो जों जेनखायाखै आरो एबार बुजिनो हाबाय बिटिसिनि रायजो राजाफ्रा हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकाराव जिबायदि बिटिसि रायजो राजाफोरनि माखासे अभाब अभियोग जेंनाफोरखौ जेरैबायदि सुस्रांनो हादोंमोन नाथाय उल्था जाबाय। मानसिफ्रा जिबायदि सानदोंमोन प्रमद बर' बिथाङा जिबायदि बाथ्रा होदोंमोन दिनै बिनि खामानिफ्रा गासिबो उल्थानि थाखाय दिनै जिबायदि ओंखारबोदों बिपिएफ माने फिन बिपिएफ सरकारखौ लाबोनो थाखाय आरो हाग्रामा महिलारि सारखौ फोथायनानै जेरैबायदि फैदों बेनो फोरमान जे फैबाय थानाय दिनाव जोंखौ खुनु सक्तिया लाखिनो हाया। जे बे दले बले फैनानै जों फैदों जोंहा जेसेबां संख्या नांगौ जों बिनि बारासो मोनगोन आरो बिपिएफ सरकारा आरो। दसे समस्थियाव मोनसे आं कुइसन खालामबावो दिनै नोंथाङा दि थांनाय बाराव इमान गोहोमाव गोलैदोंमोन इउपिपिएल दोला नोंथांखौ बुहुत फेजेन नाजादोंमोन, बाट नोंथाङा सासे हिर' जानो हादोंमोन, रियेल हिर'। थिग बेबायदिनो दिनै फैबाय थानाय बिसायख'थियाव सोरजोंबा नोंथाङा डिबेट खालामनो दं होनना सानदों नामा? आङो दिनैनि थारिखआव आरो आं बिपिएफनि बिजाथि हिसाबै दिनै आंखौ फोसावबाय। आं रावजोंबो दिनै सोरनिबा बेक्ति हिसाबै आंहा बे चेलेन्ज खालामनांगौ दरकार गैया। बिपिएफनि आदर्श आरो नितिखौ लानानैसो जों दिनै आं रायजोनि खाथियाव थांगोन आरो बे खामानिखौ मावनो थाखाय
जायफोर दिनै नंखाय बाथ्रा बुंनानै माखासे दोलोनि दैदेनगिरि नंखाय बांसावदों बिनि फिननायखौ आं होआ रायजो राजाफ्रानो होगोन आरो मानोना आं जाहाथे सासे बिजाथिसो आंनि खामानि जाहैदों देरहाना थांनांगौ नंखायनो आं साफ्रोमबो बे धोनस्रि समस्तिनि जायफोर भटार्स जायफोर रायजो राजा बिथांमोननि खाथियाव थांनानै आं हदायबो आशीर्बाद बिगोन बिथांमोननि अननाय आं लुगैगोन मानोना फैबाय थानाय दिनाव जिबायदि सिमां नुदों रायजो राजाफ्रा बेखौ जाहाथे मावफुंनायाव जाहाथे आं मोजाङै मावनो हायो बिनि थाखायनो आं खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों थिग बेबायदि एक्सटेनसन जानायाव नोंथांनि समस्थियावबो हाबदोंमोन गफुर साइडजों दा थिग बेबायदिनो नोंथाङा बेयावबोथ' केम्पिं खालामनो थाखाय माबाफोर सानदों नामा आङो थांदों जोंहा गहपुराव बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट गोलैयो बिनि गेजेराव दा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव जों 28टा गामि हाबबाय आं बे गामियाव थांदों रायजो राजाफोरजों सावरायदों जथेस्थ' माने पजिटिभ मोनसे रेसपन्स आं मोनदों नंखायनो दिनै फैबाय थानाय दिनाव जाहाथे जिथु 28टा गामि दा फाइनाल ड्राफ्ट जायाखै दा मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बे ड्राफ्टनि गेजेरजों 18,000 भट जिथु हाबसनदों बिनि गेजेराव 50% भटखौ जों बिपिपि दोलोआ मोनगोन आरो जुदि जों मोजाङै मावोब्ला 50% बारा भटखौ जों मोनगोन आरो नंखायनो दिनै जों 60%खौ हमना लानो हायो अब्ला जोंनि रिजाल्टआ माबायदि जागोन नोंथांमोना मिथिखागौ अब्ला जों 60% भट मोनबाथ' निश्चय देरहागोन नंखायनो बे जोंहा गहपुर हालामाव जिथु हाबनाय रायजो राजाफोर बिसोरबो जोंनि सायाव मोनसे बिसास लाखिनानै दं आरो ओंखायनो खुनु सन्देह गैया आरो बे थेंक इउ